गासिनो दङ इसोराबो जोंखौ अनबाय अखा हाहां जानाय अखा हायाखिसै इसोरनि बोर मोननाय बायदि जाबाय हाबाफारिफ्रा एखे धरन नङा एसे गोदान गोदान जादों ओरैनो दा जोंहा स्पिकार सारा नैबे गोदान फाउन्डेसन खालामनाय गोजोर बिथाङा मोनसे प्रेरना होदों मा थुलुंगादों बेबादि गोजोर माबाखौ खाम्फाफोरखौ जोङो जेरावबो खालामनांसिगौ अब्ला जोंहा बयहाबो गोसोआव मोनसे दाद माने गोमथा बे साननाया फैगोन दा जोंहाथ' जेरैबायदि जानांगौ बे प्रग्राम बादि जागासिनो दङ आरो जेरावबो मोजां गोदान बाथ्राया जाहैबाय मा जोंनि नैबे 64थि माबायाव जथुम्मायाव गोजान गोजान जायगानिफ्राय गुबुन हादोरफोरनिफ्रायबो बांलादेशनिफ्रायबो डेलिगेट फैबाय नेपालनिफ्रायबो फैदों आरो वेस्ट बेंगलनिफ्राय फैबाय बिथांमोनजोंबो इन्टारेक्सन जाजोब्बाय जागासिनो दङ दा बे हिसाबै जोङो दावगानाय बादिखौ मोनगासिनो दं आरो बांसिनै जोङो यां जेनेरेसन उन जोलैखौ माबोरै दैदेन लानांगौ बे हाबाफारिखौ जों खोन्थालांखानांगौ माने जोङो डेलिगेट सेसनाव मा मा आयदाखौ लानानै सावरायनाय जादों डेलिगेट सेसनावथ' जोंहा जोंनि आफादनि जा हाबाफारिफोर बेखौ बावजोब्बाय अर्गानाइजेसनाल बांसिन आरो दिनै दंबायो मा मा जोंहा डेलिगेटफ्रा मा मा समयसा दिन्थियो बे दाबो जोबाखै ओंखायनो जोङो जेबो रेजुलेसन दा खोन्थानो हाथ'वा दिनै मोनसे खन्थाइनि दानख'नाय गोजोर बर' थुनलाइ आफादनि खाम्फाखौ बेखेवनायखौ मा बुंनो सानो बेखौ जोंखौ थुलुंगागोन जोंनाथ' खामानिफ्रा गासिबो माने टेम्परारि बादि जोब बे टेम्परारि भाबा जोंना जाहैबाय बेबायदि गोजोर जिनिसखौ लाबोबाय बयबो जेन' खालामो ब्रिटिशफ्रा मोनसे खोथा होनोमोन आं जेरावखि थाङा आं बेवहाय अरायबो थानो फैदों होननानै आं सानना लायो ओंखायनो बिसोरो रायजोखौ माबा खालामनो हायो मालाय खिन्थु जोंना मा जों जेरावखि थाङा दान्दिसेनि थाखायल' सानसे साननैनि थाखायल' ओरै सानो दा ओंखायनो जोंनि गोसोफ्रा बेबायदिनो जोंनि धोरोम जोंनि राव हारिमु बेफोरखौ जों गोजोर भाब लानानै साननांगौब्ला मोनसे खुन्थिया गाहाय खुन्थिया बे जिनिसा थायोबा मोजां आरो गाहाय खुन्थिया माबोरै बादि जानांगौ दिनै बेखौ बिथाङा स्पिकार साबा बेखौ दिन्थिनाय जाबाय राजस्रिनिफ्राय गोजोर अन्थाइ लाबोनानै बे खाम्फाखौ जे खालामबाय बेथ' गोजोर जानानै थासिगोन बे बयनिबो थाखाय एगजामपोल जागोन आच्चा गिबि मोनसेया गाबोन अपेन सेसनाव बाहागो लाफैगोन बिथांनिफ्राय माबायदियै मिजिंथियो बिथांनि सायाव मिजिंथियो बिथाङाथ' गाव जेखौ गोसो बेखौसो बुंफैगोन थेवबो जों आसा खालामदों जिहेतु गोबां बर' बिजोंनि जेंनाफोर दङ औ जों खोनासंनोसै गाबोन आरो बेखौ जों दा माबायावबो रायज्लायगोन डेलिगेट मिटिङाव मा मा खोथाखौ जरायनाय जादों